मोनदों सम सम जों समाजारि बिजों बा गामि गावफानिफ्राय बुंहरो जे आइजो खारनाय आइजो गोमानाय लांखारनाय फिसा गोनाङा गुबुनजों खारनाय बे सोलिबाय थानायखौ जों नुनो मोनदों जायखौ जोङो मोनसे सुनामि बायदि बेखौ जों हमदांनो हायो बुङोब्ला जोंनि दिनैनि जे आइजोफोर जायफोरखौ जोङो ससियेल मिडियायाव नुनो मोनदों गावनि फिसाखौ गारनानै खारनाय बहाबा सोरजोंबा थाहैनाय बबेबा गुबुन आमेरिका बा लन्डन बायदिसिनानि हौवाफोरजों बायदिसिना रं नाम्बारफोरजों खारफालांना आलाय सिलाय जाहैनाय सोरजोंबा फानजाहैनाय बेफोर गासैबो लेखा रोङि आइजोनि नङा लेखा गोरों आइजोफोरानो बेफोर गोरोन्थिखौ मावदों दा दुखुनांथाव खोथाया बेनो बे आइजोफोरनि खारनाय एबा बहाबा थांनाय बा बायदिसिना जों ससियेल मिडियायाव मोननाय बेफोरखौ अकल सोरबा मोनसे गौथुमाल' मावनांगौ बे नङा बे साफ्रोमबो जोंनि बर' समाजनि मावनो गोनां बेयो जोंनि बर' समाजनि मोनसे बेराम बायदि जानानै फैदों नंगौ दिनै नोंथांमोनजों बड'लेण्ड बुब्लिया मोनसे आयदाखौ लानानै मोनथिनो थाखाय नाजागोन जिहेतु नोंथांमोना मिथिगौ जे बर' हारिनि गेजेराव गोबां बेफोरबायदि आइजो सांग्रांथि आरो आइजोफोरनि सायाव गोबां खामानि मावनाय बे आथिखालाव सोलिफिननायखौ जों नुनो मोनदों जों मिथिनो थाखाय नाजागोन जे बे समाव आथिखालाव जे बर' बिमा गौथुम बे बर' बिमा गौथुमा मा हाबाफारि बे समाव लानो थाखाय नाजादों थारैनो मख'नांगोन जे गोलाव समनिफ्रायनो बर' हारिनि गेजेराव नैबे आइजो सांग्रांथि होनाय बे हाबाफारिखौ बिथांमोना लाबोबाय थादों इयुननि समफोराव बिथांमोना माबायदि हाबाफारि लादों आंजोंनो लोगोसेयाव दङ जे बर' बिमा गौथुमनि गाहाय लेंथुमगिरि बिथां लीला बसुमतारी बिथांनिफ्राय आं मोनथिनो थाखाय नाजागोन जिहेतु जों नुनो मोनदों जे बर' बिमा गौथुमा आथिखालाव खामानि मावबाय थादों मा हाबाफारि लानो थाखाय इयुनाव नाजादों बड'लेण्ड बुब्लि नायगिरि गासैबो रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननाय आरो सिबिनाय जासिहरबाय थारैनो बर' बिमा गौथुमा बर' माहारिनि आइजोफोरनि सांग्रांथिखौ लाबोनायनि थाखायल' मोनसे दाफुंजानाय आफाद नङा बेयो दुलाराय बर' फरायसा आफादजों दानानै होजानाय बर' माहारिनि गासैबो मोनफ्रोमबो जौगाथाय बिथिङाव मावलांनो थांखि लानो हानाय बायदि मोनसे दाफुंना होजानाय आफाद आरो बे आफादा जै दिननिफ्राय दाफुंना होजादों बै समनिफ्रायनो आइजो माहारिजोंल' लोगोसे नङा गासैबो बर' माहारिनि मोनफ्रोमबो बिथिङावनो खामानि मावनायाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ हेफाजाब होबोदों आरो बे बिथिंखौ नोजोर होनानै जोंनि बर' बिमा गौथुमा आइजोफोरनि जौगानायजों लोगोसे आइजोफोरनि सांग्रांथि लाबोनायजों लोगोसे जोंनि उन जोलैफोरनि जे सोलोंथाइ बिथिङाव जौगाहोनाय बा गुन गोनां सोलोंथाइ होनाय बेफोरनि सायावबो सांग्रांथि लाबोनाय बेफोर खामानिखौबो मावदों आरो लोगोसे जोंनि समाजाव जे गाज्रि थासारि सोमजिनाय उन्दै लाइमोनफोरा जे फरायनाय बायदिसिनायाव गोसो होआबासिनो फुजा मेला जेरावबो गिदिंथिंनानै समफोरखौ आद्रि खालामनाय बेफोर बिथिंखौबो नोजोर होनानै जों समाजाव रायजो राजाफोरखौ सांग्रांथि लाबोनो थाखाय फुजा मेलाफोरखौ गुसुंल' खालामनाय नै बेफोर हाबाफारिखौबो जों मावदों आरो बेफोरनि थाखाय जों रेलिबो लाखांबाय आरो बेबायदिनो आइजोफोरनि जि आथिखालनि थासारियाव जों जिखिनि नुनो मोनदों गावनि न'खर संसार गारनानै गथ' गथाय गारनानै जे गुबुनजों खारफालांनाय एबा हौवाफोराबो सोरखौबा लानानै खारनाय बेफोर बिथिङावबो जोंनि बर' बिमा गौथुमा दिनैसिम खामानि मावदों आरो बेफोराव जोङो 100% नङाब्लाबो बुंनो हायोब्ला 85% जोङो मावफुंनो हादों होननानै जों साननानै लानो हादों एसे सिगांनि बाथ्राखौ मिथिनो थाखाय नाजागोन जिहेतु बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि समावनो मोनसे समाव जे नैबे आइजोफोरखौ लानानैनो मोनसे आफाद दानाय जादोंमोन बेवहाय गोलाव सम बिथांमोनाबो खामानि मावबाय नाथायबा जों जुदि नोजोर होयोब्ला गेजेर ससेनिफ्राय माखासे खामानिफोरा हयथ' नैबे समाव थाबथादों बेखौ नुहुरदों बे समाव दुलाराय बर' फरायसा आफाद जाय दुलाराय बर' फरायसा आफादा सिगांनि समाव एसे बिथांखि लानानै नोंथांमोननि आफादखौ बे समाव दानानै होबाय बेवहाय माबाफोर लांदां थाबोदों नामा जायनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे समाव बे आफादखौ दानो गोनां जादों बे बिथिंखौ नोजोर होयोब्ला जोङो सिगांनिफ्राय फैनाय बे माखासे आइजो गौथुमफोरनि जि जारिमिन बेखौबो जों नोजोर होनो गोनां जागोन मानो होननानै बुङोब्ला गोबाङानो बुंदों बर' बिमा गौथुमखौ मानो नांबावगौ दुलाराय बर' फरायसा आफादा आबोब बायदि मोनसे माहारियारि आइजो आफाद सांग्रां थासेयावबो बर' बिमा गौथुमखौ मानो दाखो बे बाथ्राखौ गोबाङा बुंदों नाथाय आं नैबे बिथिंखौसो बुंगोन आबोब
जि समाव जोनोम जादोंमोन आबोबनि सिगां आथोबमोन नाथाय बे आथोब एबा आबोब बे जोनोम जानायनि सिगांबो बर'नि गेजेराव माखासे आइजो गौथुमफोर दंबायोमोन जाय आइजो गौथुम जेरै जोंनि दुलाराय बर' थुनलाइ आफादा आबोआ होननाय मोनसे आइजो गौथुमबो दानानै होदोंमोन बे आबोआनि जि गायसनगिरि आफादगिरि बे आफादगिरियानो जादों सम्पाबती केरकाटारि जायखौ जों आबै होननानै बुङो आरो बिनि नेहाथारियानो जाबाय मानगोनां गेदेमा आइजो रेनु बर' बरमा कलेजनि जाय प्रिन्सिपाल बिथाङानो बर' आइजोफोरनि गेजेरावनो गिबिसिन MA पास जानायमोन आरो बिथांमोन बायदि गेदेमा सुबुं गेदेमा आइजोफोरनि बै दानानै होजानाय आबोआ थासेयावबो नाथाय बर'नि गेजेराव आथोब होननायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा दानानै होदों आरो बेनि अनगायैबो जोंनि बिग्रायारि हान्जा NDBBआबो 1992 मायथाइनि 3 अक्ट'बराव दानानै होबावदों आरो नैबे बे बोजोबखौ होमब्ला बे बिथिंखौ जों जुदि नोजोर होयोब्ला जों बेखौनो बुंनो हायो मानो होननानै बुङोब्ला जिसेबां संगठन थायाथों मानो बर'नि गेजेराव बियो जोंनि थाखाय थोजासे नङा मानो होननानै बुङोब्ला आइजोफोरनि सायाव सांग्रांथि लाबोनांगौआ मोनसे मोननै गौथुमनि गेजेरजोंल' जानानै फैया समाजखौ फोसाबनांगौ जायोब्ला जों बयबो बाहागो लानांगोन साफ्रोमबो आइजोआनो जों सांग्रां जानांगोन साफ्रोमबो आइजोआनो जों बाहागो लानांगोन मिथिनांगोन आरो बेफोरनि सायाव सांग्रांथि लाबोनो थाखायनो बबेबा मोनसे गौथुमाल' गासैबो बिथिंखौ मावनो हागोन बेखौ जों मालाबाबो फोथायनो हाया आरो बे बिथिंखौ नोजोर होनानै जानो हागौ दुलाराय बर' फरायसा आफादा आबोब थासेयावबो बर' बिमा गौथुमनि गोनांथिखौ हमदांनो हादों आरो बेखौ हमदांनो हानानैनो बिथांमोना 2024 मायथाइनि फेब्रुवारि दानाव गलाघाटआव जानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गौथुम बे जथुमायावनो बेखौ उदाङै आबुङैनो दाफुंना होनाय जादों मिथिनो नाजागोन जिहेतु जों नुनो मोन्दों सम सम जों समाजारि बिजों बा गामि गावफानिफ्राय बुंहरो जे आइजो खारनाय आइजो गोमानाय लांखारनाय फिसा गोनाङा गुबुनजों खारनाय बे सोलिबाय थानायखौ जों नुनो मोन्दों जायखौ जोङो मोनसे सुनामि बायदि बेखौबो जों हमदांनो हायो मानोना बे समाव बारे बारे जों खना खनला जायगानिफ्राय गोबां जायगाफोरनिफ्रायनो बेफोरखौ जोङो जोंनि बड'लेण्ड बुब्लि हिसाबाव जों मोनदाङो बेवहाय फन जोंनाव फैबाय थायो जे जोंनाव जानबुंनि गेजेरजों फोरमायहरो जे गोमानाय बे जेंना आरो बेखौ गोबां सुबुंफोरानो नुनोबो मोन्दों बेनि आन्दोआव मा दङ आरो बे समाव बेखौ लानानै नोंथांमोननि आफादा मा हाबा मावलांनो थाखाय थियारि जादों बे बिथिङाव सानना नायोब्ला गोबां दुखुनांथावबो जानानै फैदों मानो होननानै बुङोब्ला जोंनि दिनैनि जे आइजोफोर जायफोरखौ जोङो ससियेल मिडियायाव नुनो मोन्दों गावनि फिसाखौ गारनानै खारनाय बहाबा सोरजोंबा थाहैनाय बबेबा गुबुन आमेरिका बा लण्डन बायदिसिनानि हौवाफोरजों बायदिसिना रं नाम्बारफोरजों खारफालांना आलाय सिलाय जाहैनाय सोरजोंबा फानजाहैनाय बेफोर गासैबो लेखा रोङि आइजोनि नङा लेखा गोरों आइजोफोरानो बेफोर गोरोन्थिखौ मावदों मानो होननानै बुङोबा लेखा गोरों आइजोफोरासो मबाइलफोरखौ बाहायनो रोंगौ लेखा रोङिफ्रा बाहायनो रोङा आरो लेखा रोङिफ्रा बाहायनो रोङिखायनो बेफोरनि सार्टखौबो मोननो थाङाखै आरो बे लेखा गोरों आइजोफोरा गावनि जि रोंगौथि बेखौ बाहायनानै ससियेल मिडियायाव बायदिसिना गुबुन गुबुन हौवाफोरजों सोमोन्दो लाखिनानै बेफोर जाथायफोराव बिथांमोना बाहागो लाफाबाय थादों बेफोरखौ नोजोर होयोब्ला जों नुनो मोनो बिथांमोना लेखाखौल' रोंदों नाथाय माखासे माहारियारि गियानखौ लानो हायाखै आरो माहारियारि गियानखौ लानो हायैनि थाखाय समाजाव गोरोबनानै गावखौ सासे आइजो हिसाबै बिमा हिसाबै थांनानै थाहोनायनि जि गियान बेखौ मोनजोबनो हायैनि थाखायनो बिथांमोना गोदाव सोराव जादों आरो बे गियानफोरखौ मोनफुंनांगौ जायोब्ला बिथांमोना थारैनो माखासे समाजारि गौथुमजों लोगोसे माखासे धोरोमारि गौथुमफोरावबो बिथांमोना बाहागो लानो नांगोन आध्यात्मिक गियानफोरखौबो लानो नांगोन होननानै आं सानो होमब्लासो बिथांमोननि जि रोंगौथि बे रोंगौथिखौ बाहायनो हानाय बिथांमोना जिखिनि गियान बे गियानखौ मोननो हागोन दा दुखुनांथाव खोथाया बेनो बे आइजोफोरनि खारनाय एबा बहाबा थांनाय बा बायदिसिना जों ससियेल मिडियायाव मोननाय बेफोरखौ अकल सोरबा मोनसे गौथुमाल' मावनांगौ बे नङा बे साफ्रोमबो जोंनि बर' समाजनि मावनो गोनां बेयो जोंनि बर' समाजनि मोनसे बेराम बायदि जानानै फैदों बिजानु बायदि जानानै फैदों आरो बे बिजानुफोरा जोंनि गेजेराव गोसारगासिनो दं सानावनो सान दिनावनो दिन बेखायनो बेफोरखौ होबथानायनि जि राहा बेफोरखौ जों मोनफ्रोमबो गामियारि आफादफोराबो लानो नांगौ गाव गावनि गामियाव बेफोरखौ लानानै जों सांग्रांथि जथुमलायनो नांगोन आरो
मोनफ्रोमबो गामि ओनसोल एबा आनसलिक लेभेलनि फरायसा आफादफोराबो गौथुमफोराबो बेफोरखौ लानो नांगोन। मोनफ्रोमबो गामि आफादाव सेल्फ हेल्पफोर थायो आइजोफोरनि, बे सेल्फ हेल्पफोरावबो बेफोरखौ सावरायनो नांगोन। अब्लासो जों जोंनि समाजाव आइजोफोरनि जे गुबुंले आबहावा, बे आबहावाखौ सुस्रांनो हागोन होननानै आंहा फोथायनाय दं। बर' बिमा गौथुमा जेब्लायबो बेखौनो खावलायहरबाय थादों, मोनफ्रोमबो गामि आफादफोरानो जाहाथे गाव गावनि गामिखौ गोजोनै दैदेनलांनो हानाय गामियाव मोनफा गोख्रों आइजो आफाद दाना लानानै बेफोरखौ जेब्लायबो सांग्रांथि लाबोलायथों, जों बेफोरखौ जों मिजिंथिदों आरो खावलायहरदोंबो। आरो बिमा गौथुमा बेखौ जेब्लायबो मावबाय थागोन होननानै जों साननानैबो लादों। बेवहाय जों सम सम जों नुनो मोनो जे गुबुन हारिजों बा गुबुन जायगाफोराव जे नैफोरबायदि दोनखारलायनायनि गेजेरजों गुबुन हारिनि जे सुबुंजों बा गुबुन जाय बर' राव रायज्लायनो रोङा बेफोरबायदिखौ जों खारनानै आलाय सिलाय जानानै न'आव फिन गिदिंफिननायखौबो जों नुनो मोन्दों। दा बे बिथिङाव मा बुंगोन, मा बोसोन होगोन? आंनि बे बिथिङाव बेखौनो बुंगोन, आइजो नोंथांमोन गासिबो जोंनि बर' माहारिनि, आंनि बिब' बिनानाव, आंनि फिसा बैसोनियानो जा बा बिनानाव बैसोनियानो जा बा बायदिसिना बैसोनियानो जा, गासैनिसिमबो आं बेखौनो खावलायगोन, जों जुदि मानसि हिसाबै समाजाव थांना थानांगौब्ला गावखौ सासे गाव सोर गावखौ जों सिनायग्रोनांगोन। गाव जुदि बर'ब्ला, नोंनि बिमानि रावानो बर'ब्ला, नोंनि हारियानो जुदि बर'ब्ला, नोंनि हारिमुखौ नों रैखा खालामनांगौब्ला दख'ना गाननानैखौल' जोङो हारिखौ सिबिबा जानाय नङा। जों हारिनि मोनफ्रोमबो बिथिङावनो जों बाहागो लानांगोन। आरो गुबुन जाथिफोरजों गुबुनजों हाबा जानानै आलाय सिलाय खालामजानानै न'आव थाफैफिननांनायनिख्रुइ गावनि जाथिजों सोरबा रिक्सा आवलायानो जा, थेला आवलायानो जा, सोरबा हाजिरा खामला मावनायानो जा, बेफोरजों जुलि जानानैबाबो जों संसाराव समाजाव जों गोजोनै थांनानै थानो हागोन। आथिखालनि थासारियाव जों बेखौ जों खावलायगोन। बेखायनो साफ्रोमबो आइजो माहारिया जाहाथे गावनि जाथिनि सायाव मावनो गोनां खामानिफोरखौ बयबो गावनि बिबान होननानै सानना लानानै समाजाव गोग्गो गोजोन थासारि लाबोनो थाखाय गोग्गो गियानजों न' फारसे फैफिननानै संसाराव गोजोननानै थाफैफिननायखौ आं लुबैयो। साफ्रोमबो आइजोआनो जाहाथे गावनि इयुनखौ गोजोन खालामनो थाखाय, गावनि न'खर संसार, गावनि गथ' गथायखौ गोजोनै दैदेनलांनो थाखाय थियारि जायो, आं बेखौ खावलायगोन। जोबथारनायाव गासैबो आइजोफोरनिसिम आं बेखौनो गोग्गोमै खनसे बुंहरफिनबावनो नाजादों दि साफ्रोमबो बर' आइजोआ जाहाथे गावनि सिनायथिखौ लानानै संसाराव थांना थानो हायो। मानसि हिसाबै नङा, जों जाथि हिसाबै थांनानै थानायनि थांखिखौ लानानै जों खामानि मावलांगोन होननानै आं बयखौबो खावलायहरदों। नंगौ, बिथाङानो जादोंमोन बर' नैबे बिमा गौथुमनि सासे लेंथुमगिरि, गाहाय लेंथुमगिरि। बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मोनथिनो मोनबाय। थारैनो मख'नांगोन जे बर' हारिनि जे माखासे मानि जे जेंना, जायफोरखौ जोङो बर'नि जे आइजोफोर बा बर' आइजोफोर, बे आइजोफोरनि आथिखालाव सोलिनाय जेंना आरो लोगोसेनो सांग्रांथि आरो बेखौ लानानै बिथांमोना मा हाबा मावलांनो नायगिरदों, बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मोनथिनो मोनबाय। थारैनो मख'नांगोन जे बिथांनिफ्राय रोखा रोखा बाथ्राखौ मोनथिनो मोनदों आरो बिथाङा फोरमायथिदों जे फैबाय थानाय समाव बिथांमोननि जे गौथुमनिफ्राय मा हाबा मावलांनो थाखाय बिथाङा आखायाव लादों आरो लोगोसेनो फोरमायथिदों जे बे समाव बिथांमोननि जे गौथुम दानायनि आन्दो आरो बिथांमोना जे नैबे समाव बे गौथुमखौ दानानै मा हाबा मावलांनो नागिरदों, बेनि सायाव बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो नोंथांमोननो मिथिहोबाय। जों